তিনি মুম্বাইनि न'आव गिदिर फैदों आं इमा फैदों माने आं फोरोंनो स्कुल दस न'नै पास खालामनो हटेल भारा अनेक खस्थ' फैसै फ्लाइट भारा मोनसेबा फैसै आबनि बागै जोंनि गणतन्त्र मुम्बाइआव थांनो हानाय जों हाजि बुस्थु जायखिजाया न'खरावनो सुबाखौ नाङो मा बिनि कुनो किसान रग किसान थांगोन याकुं रग खुलि करा करा कुन थांगोन दा आबो ताबो प्रब्लेम बेलेग प्रब्लेम मुंबई ताबो मुंबई तो गुवाहाटी हो लांगै सिंह बिखि रखते वैसा माने नायरिबो बिखि रखैसा आरो मुंबई तो सिंह नहीं कुनो कांगाय बम्बई अनेक को सावा इसे चाराप लांखानाय इनकाम जे मुंबईआव थांबासे पिकनिक थांनानै समाजनि गांजि माया न'बारा निमाया न'बारा सारा स्कुलावसो जाय गाड़ी भाड़ा स्कुलावसो बे चानो ना तो बात तो बाहायखाय बय गिलाम साव ताइकिया तंगनि नायगोन गेसनि नगरां फैसा करै निजनि लगिबो रां करै जोंनि कबैदो सोंगारो तंनाय बय जुदि यां थांफोर आं नगर थांफे खबर हमबानि अनेक गिदिर मानसिफोर जों बे नगर दैमा आंबानि नगराव साव ताइकि चानो तो बादु थायो आंबानि आं जब कोनो आं खुलुमो आंबानि आं हामबायगौ मारि आसनो आंखौ बायसा Masih ya?